खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोसे नोंथांमोनखौ आङो बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दाउनि भिडिअ लाबोयैया गोबावानो जाबायमोन, मास मोनसेयानो जाबायमोन। नाथाय आंनि जे दाउ फार्माव गोबां प्रब्लेम जानानै फैदों आरो गोबां दाउसायानो थैदोंमोन। बेनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखै। बुहुद ट्रिटमेन्ट खालामबाय, खालामसेयावबो आङो बारा गोबां लाखिनो हायाखैमोन लोगोफोर। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। आं दिनै नोंथांमोननो गासैखौबो फुरा खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों। आं मा प्रब्लेम जादोंमोन नोंथांमोना आं दिनै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नोंथांमोननि गेजेराव गोबाव समनि उनाव भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनोदि आं बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो खोन्थानो एबा फोरमायनो सानदों। आङो भिडिअखौ मानि थाखाय एबा मा जाहोननि थाखाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैनो हायाखैमोन दाउसानि भिडिअखौ। आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो सानदों दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो। आंना दाउसाया गोबां सिआरडिनि लैखोनफोर नुजादोंमोन आरो गोबां बेरामफोर जादोंमोन। बेनि थाखायनो आङो ट्रिटमेन्ट खालामनायनि जाहोनाव आङो भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखै। बेबायदिनो दाउसानि गेजेराव गोबां बिदिनो थाबायनो रोङै जानानै गोबां थैदों आरो मेगनाव बुनानै मोदै गनानै बेबायदिनो गोबाङानो थैदों आरो माखासे दद्र' जानानै गोबाङानो थैदों। जेसेबांखिनि ट्रिटमेन्ट खालामदों बे एसेबांखिनि ट्रिटमेन्टजोंबो आङो दाउसाखौ लाखिनो हायाखै लोगोफोर। बेनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैनो हायाखै। नोंथांमोना बे भिडिअखौ दिनै जोबजासे नायलां, अब्लानो फुलफिल मिथिनो मोनगोन। दायो आङो गासै 500टा दाउसा लाबोदोंमोन एबा 500टा दाउसा लाबोदोंमोन। 500टा दाउसा लाबोनायनि गेजेरावबो बेबायदिनो 150टासो एबा 150 प्लाससो दाउसायानो थैनो गोनां जादों लोगोफोर। एसेग्राब ट्रिटमेन्ट खालामदों अब्लाबो आं लाखिनो हायाखै। बेनि थाखायनो आङो दुखु जानानैबो आरो माखासे टाइम होनो हायैनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैनो हायाखै। बेबायदिनो गोबां दाउसायानो बेमारजों साग्लोबनानै थैदों लोगोफोर। गोबां बेबायदिनो माबेबा आथिङा थाबायनो रोङै जादों, बेबायदियावबो थैदों आरो माखासे मेगनबो बुदों, मेगन बुनायजोंबो थैदों। दासिमाव लोगोफोर बे दाउसानि बैसोआ मास मोननै जाबाय आरोना। बे मास मोननै जानायजों लोगोसे बिनि अजना गैयालाबो आधा केजि जानांगौसोमोन आरोना मासेयाव। नाथाय आधा केजि जानो हायाखिसै। गोबां बेमारा साग्लोबबाय नालाय बेमारनि जुनै दाउसाया देरनो हायाखिसै आरोना। दासो एसे देरगासिनो दङ। माबेबा बिदिनो 200 ग्राम, 250 ग्राम, माबेबा 300, माबेबा 400 बेबायदिनो जाबाय आरो। एभारेज गासै बिदिनो फवासे जाबाय आरोना मासेयाव लोगोफोर। गोबां खस्थ'बो मोनबाय। आरो दायो आं नोंथांमोननो सिगांनि दाउखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। जे सिगांनि दाउसाना जोङो मोनानि समाव एबा बेलासियाव जोङो मोनानि थाखाय जोङो आदार होनो थाखाय जोङो दायो लाबोबाय। दायो माखासे दाउखौ आङो सेलबो खालामबाय लोगोफोर, गोबांखौनो सेल खालामबाय आरो माखासेखौ आङो बिदै प्रडाक्टनि थाखाय न'आवनो लाखिनानै दोनबाय। न'आवनो बेखौ दोननाय जाबाय बिदै दैहोनो थाखाय। नोंथांमोनाबो जायफ्रा बेबायदिनो खालामदों गोबां माखासे खस्थ'बो मोनदों जानांगौ। नाथाय बे दाउसाखौ नैबेखौ गेदेरखौ पालन खालामनायाव एबा फिसिनायाव बेबायदि खस्थ' मोनाखै। नाथाय सेकेन्ड टाइमाव जेब्लानाखि आङो बे दाउसाखौ 500टा लाबोयो अब्ला बुहुद खस्थ' मोनदों आरो गोबां बेमाराबो जादों। नाथाय नैबे देरनाय जेखि आङो सेल खालामबाय बे दाउस्रियाव बेबायदि बेरामफोर जायाखै आरो बांद्रायबो थैयाखै। 17टाल'सो थैदों। 17टा बिदिनो 17टा थैदों आरोना दाउआ। नाथाय बे दानि गोरलै लाबोनायाव गोबां दाउआनो थैबाय। गोबां लस जासिगोन आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन। नोंथांमोना गाज्रि दामोन। दायो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय आं नोंथांमोननो गोजोननायबो जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना आं माखासे भिडिअनि गेजेरजोंनो जे नोंथांमोननो मालानि समाव मा मेडिसिन होनो नांगौ, मा बेरामनि थाखाय मा मुलिफोरखौ बाहायनांगौ, आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरोना। आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो आङो खोन्थागोन माबे बेरामाव मा मुलिखौ बाहायनाय जायो। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां।
जेन' नोंथांमोना भिडिअनि गोदान नटिफिकेसनखौ नुनो मोनो आरो जायफ्रा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो माखासे जे मुलि मेडिसिन बाहायनायफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालायनानै गालां, अब्लानो गासैखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो भिडिअनि गोदान नटिफिकेसनखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। थेंक इउ।